Hello guys, आंनि Gwswvlong YouTube चेनेलाव बयखौबो बराय हरनाय थाबाय लोगोफोर आं दा मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोननि गेजेराव आंनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार कमेन्ट आरो सब्सक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर फैदो बिदिब्ला आंनि लोगोफोर फिसाजो सानैया आंना लोगोफोर Hello, Dubrake. Hello, logoफोर आं रियेलिटिखौ बयखौ बरायनाय थाबाय दा आं आगै बादों बेनि मुङानो जाबाय दा आगैनि मुङानो जाबाय दा कृतिका आंनि नामा हसमिलानि आगैया हासुबाय दाना बानदो आगैया हासुबायसो दाना बानदो नों आगैखौ बानो हागोन ना हायाखै हादों ओखियाबो रायलायगोन नामा नायदोंसो दै गबाय नैबे जोंना सासेया मिस इन्डिया आं दुगैनो नागिरदों फिसाजो उन्दैखौ फिसाजो गेदेरनोहाय बाहोबाय आरो फिसाजोआबो आराम बाजालायदों बिब'जों बिब' बिनानाव सानैजों बादों हनै बिब'आ बिनानावखौ नै बागासिनो आरो माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो ओइ हाथिउ गगा मोनसिगोन दुगैनाया नों बानो हागोन ना हाला कि हायो ना हराव बानो बायो हराव बानो लुबैयो खुलुमबाय दा आं खोन्थायावलायनो बिसिनि मुङानो जाबाय दा ओमफ्राय बुङावलायदो जोंनि न'खराव आबै आबौफोर सरादों जोगोनारफोर जोंनि दानाय बानामखौ गिदिं नायफै ABCD फरायदोलाय एबार ABCD EF G H I J K I नै जायाखै L M N O P Q R S T W U V W X Y Z मोजां फरायफिन जायाखै A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z माथो हायाखैनो नोंलाय मोजां फरायनांगौ मामिया दुगैनो नागिरदों ओंखायनोथ' आं आगैखौ बादों दा आं फालासि दुगै नै जोंना नै बेयो लोगोफोर अखा हानो नागिरदोंना ओंखायनो बुंसिगोन आरो नैबे साइकेल फिसाखौ सालायनानै देखायगोन बियो नायलांबाय थादो लोगोफोर नैबे साइकेल फिसाखौ रेन्जार साइकेलखौ नैबे साइकेलखौ सालायगोन आरो ना बे साइकेलखौ सालायनानै देखायगोन आरो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर नै बनथि खोखांबाथाय सालायसिगोन आरो साइकेलखौ नै खोखांबाय खतम हो गया सालायसिगोन आरो साइकेलखौ बियो नै एबार साइकेलखौ सालायसिगोन नायलांबाय था लोगोफोर दांबाय आरो नै साइकेलखौ लोगोफोर नायलांबानो जाबाय खुलुमगुलायबावबाय साइकेल सालायग्राया सालायबाय इनि साइकेलखौ नायदो इनि लोगोफोर बिराद मोजां साइकेल सालायनो हायो बियो नै सालायलांबाय सालायबाय आरो इनि साइकेलखौ
सालायलांबाय साइकेलखौ लोगोफोर नै जानि न'आ आरो बेयाव खारबोसिगोन आरो बै जायगानिफ्राय नैबेयाव खारबोसिगोन जाथ'वाखै आरो न'आ जानिया मोजाङानोथ' सालायनो मोजाङानो लोगोफोर न'आव फैफिनबाय आरो साइकेल सालायनाया गोसा सिबखावलायबावलै साइकेल सालायनाया बेलथायगुलायनो नागिरो आरो साइकेल सालायनानै नोङो माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों सालायथारो नालाय एसे गोलें गोलें जायो आरो मेंबायलै लोगोफोर सालायबाय थाबालाय बरिया साइकेलालाय सालायनो दा आं सालायथाय जाथाराना नैबे साइकेलखौनो सालायदों आरो गाखोखांबानो मोजां मोनो आरो बेयाव नांखायो आरो फार्स्टआव आथिं थिखोहरनो नागिरनायावहाय ओमफ्राय थिखोखांबाथाय आजादि सालायनो हाबाय आरो नोङो आरो ओंखारनायावहाय आथिं बोख्लायफिननायावहाय गोग्लैनो नागिरो लोगोफोर